बे समाव मोनसे बिग आपडेट लानानै फैदों नोंथांमोननि गेजेराव नंगौ उन्दै बैसोआव हाबा जानाय आरो फिसाय हमनाय अभियाना रायजोनि खना खनला जायगायाव सोलिबोगासिनो दं थिग बेबायदिनो रायजोआव 3,000निबो बांसिन फिसाय हमजासिगोन होननानै खौरां मोनदों 3,000निबो बांसिन आयेन बेरेखा फिसाय हमजागोन नंगौ 3,000निबो बांसिन आयेन बेरेखा जुलि खालामग्रा एबा हाबा जाग्रा फिसायफोरखौ हमजासिगोन रायजोआव 3,000निबो बांसिन फिसाय हमजागोन रायजोआव 3,000निबो बांसिन फिसाय हमजागोन बेयो रोखा दा फिन जिल्लानि जोबथेसालिफोरा बुंसारगोन आयेन बेरेखा फिसायफोरजों दा फिन आयेन बेरेखा जुलि खालामग्रा फिसायफोरखौ हमनाया थाना थाना बुंफबगोन फिन आयेन बेरेखा फिसायनि मुं फारि लानानै आसाम पुलिस बिफाना थियारि फिन आसाम पुलिस बिफाना उन्दै बैसोआव हाबा जानाय फिसायफोरखौ हमनो थियारि बे मुं फारिलाइयाव 3,000निबो बांसिन आयेन बेरेखा फिसायनि मुं 3,000निबो बांसिन आयेन बेरेखा जुलि खालामग्रा फिसायफोरनि मुङा फारिलाइया रोखा रोखा फैखाबाय आसाम पुलिसनि आखायाव उन्दै बैसोनि हाबा खालामनायनि बेरेखा फिन रायजोआव सोलिगोन अभियान उन्दै बैसोआव आयेन बेरेखा हाबा खालामनायनि फिन फिसाय हमनाय अभियाना सोलिगासिनो 10 साननि गेजेरावनो हाजार हाजार आयेन बेरेखा फिसाया जागोन ग्रेप्तार 10 साननि गेजेरावनो आयेन बेरेखा जुलि खालामग्रा फिसायफोरा हमजागोना रोखा जोबथा खेबनि थाखाय होबाय गोख्रों सांग्रांथि आसामनि गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्माया नंगौ आसामनि गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्माया जोबथा खेबनि थाखाय आयेन बेरेखा हाबा खालामग्रा एबा जुलि लाग्रा फिसायफोरखौ हमनाया अभियानखौ गोख्रोङै सिग्रोमनायनि हाबाफारिखौ जागायजेनबाय बेरेखा फिसायफोरजों बुंसारगोन जोबथेसालिया नंगौ आयेन बेरेखा हाबा खालामग्रा फिसायफोरा हमजागोना रोखा आयेन बेरेखा हाबा खालामग्रा फिसायफोरजों बुंफबगोन थाना थाना उन्दै बैसोआव हाबा अभियानाव ग्रेप्तार जागोन फ्राय 3,000 आयेन बेरेखा फिसाय उन्दै बैसोआव हाबा खालामग्रा नैथि खेबनि आयेन बेरेखा फिसाय हमनाय खामानिया सोलिगोन गारिजों गारि आयेन बेरेखा फिसायखौ ग्रेप्तार खालामगोन आसाम पुलिस बिफाना नंगौ गारिजों गारि आयेन बेरेखा फिसाय हाबा खालामग्रा फिसायखौ हमनाया सोलिगोन रायजोआव 3,000निबो बांसिन फिसाय हमजागोन नंगौ रायजोआव 3,000निबो बांसिन फिसाय हमजागोन नंगौ बे समाव मोनसे बिग आपडेट लानानै फैदों नोंथांमोननि गेजेराव नंगौ उन्दै बैसोआव हाबा जानाय आरो फिसाय हमनाय अभियाना रायजोनि खना खनला जायगायाव सोलिबोगासिनो दं बेबायदिनो 3,000निबो बांसिन फिसाय हमजासिगोन होननानै खौरां मोनदों जो महिलाओं को अभी भी 12 साल 13 साल में शादी करना पड़ता है थोड़े दिन पहले असम में हम लोग ने बाल विवाह का खिलाफ कुछ मिशन चलाया जब हमको लगा कि ये सिचुएशन कितना सीरियस है तो हमारा पुलिस अधिकारियों ने बोला कि असम जैसा प्रदेश में 9 साल में शादी करना और 12 साल में बच्चा पैदा करना एक वर्ग में पूरी की पूरा कॉमन है मतलब वो कोई आश्चर्यजनक बात नहीं है ये हो रहा है आज आप देखिए ये बाल विवाह हो तलाक हो पॉलीगेमी हो आज एक माँ को अगर एक पिता आके माँ को बोलता है कि मैं कल और एक दूसरा शादी करने जा रहा हूं 2 दिन बाद आके बोलता है मैं और तीसरा शादी करने जा रहा हूं 4 दिन बाद आके बोलता है मैं और चौथा शादी करने जा रहा हूं वो माँ का दिमाग और शरीर में क्या क्या हो सकता है दैट आई कैन नॉट इमेजिन एज ए मैन बट एक महिलाओं का मन में होता है कि भाई ये कैसा पीड़ा है अगर 12 साल में माँ को एक बेटी को माँ बना दिया जाता है वो क्या एक्सप्लॉयटेशन नहीं है एक हस्बैंड अगर सार शादियां करता है और वो कोई एक्सप्लॉयटेशन नहीं है फिर हमने कुरान भी मैंने
लोगों से बात करके पूछने का कोशिश किया। जो लोग जानते हैं इस्लाम का बारे में वो लोग भी बोला कि नबी ने कभी पॉलीगेमी को एंडोर्स नहीं किया था। ये एक गलत परिभाषा है, जैसे पॉलीगेमी बन चुका है, लेकिन नबी कभी पॉलीगेमी को एंडोर्स नहीं किया है। तो इसीलिए हमें ये मानता हूं कि हमारा देश में महिलाओं का खिलाफ जो भी डिस्क्रिमिनेशन है वो तुरंत खत्म हो जाना चाहिए, और हमारा विश्वास है मोदी जी का नेतृत्व में वो काम होगा। आज 6 महीना पहले असम में मैंने 5000 लोगों को गिरफ्तार किया, ये बाल विवाह करने के लिए। अभी मैं G20 के लिए इंतजार कर रहा था, अगली 10 दिन में और 2-3 हजार पुरुष को गिरफ्तार करूंगा, ये बाल विवाह के लिए। इसलिए इसको बंद करना है। कानून बन चुका है कि ये काम नहीं होना चाहिए, लेकिन बार बार अगर ये काम होगा तो हमारा एक विशेष वर्ग का बेटी कभी आगे नहीं जा पाएगा, हमेशा वो लोग शोषण का शिकार होते ही रह जाएगा। चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटी क्लिनिकआ। आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटी क्लिनिकआ। चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटी क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे एसटी क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेबरेटरि, मुलि, ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटी क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि एसटी क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687336 आव थोंजों मुं थिसननो हागोन।